गोबां साल सिगां जों जोंनि हास्टेआव रेलवे कानेक्शन मानै जों बेलायनो खाथुंलायै खाजालाय दंमानि हायाकेबा जों खा खायलायमानि हास्टेआव आमतिखे रेलनि सेबसाब जों मा खायगाय हायुं हास्टे गोनांगै जों गोरोंगै मानु हास्टे तेबो सिगांगै थानाय फियाबा अबुनि लगी लगी रेलवे कानेक्शन जों मानमाबाय आम्बासानि काथालबारि बिसिनि जानकुमार लुकुरकनि जों जालबो जों मा सायमाननाय तामो जों जाल फायमानि बरकनि थांलाय सुख्लायनानि ओ रेलवे कानेक्शन फायमाबाय आमतिखे जोंनि हास्टेआव रेलवे कानेक्शन जों मानमाबाय रेल राहाल सलामथानि जानकुमार पारानि लुकुरकनि थांलाय सुख्लायनानि जों जाल आचाय थांगौ रेल राहार ओंमाबाय रेल राहार स्नामजांमाबाय थांलाय सुख्लायमाय आंगि थांगौ आयांगो माल खुंरक गुरि खुंरक दालबिदाल गुरि खुंरक आयांगति बरक आम्बासाबाय गोरोंगि माय आंगि थांगौ गाहामके जानकुमार आमचायनि लुकुरक आमतिखेनो बरक दालबिदाल जरावो खरांति सावो जोंनो चार्ज सलाम मारिनाय जोंनो लाहार गाहाम खाय मारिनाय हिनै आमतिखेनो खरांति साथे बरक थांगि सगयु चिनि सालका त्रिपुरा आजुगथायनि एमपि रेबुति त्रिपुरानि थानि थांगै बरकनि सिलसामुंते बरकनि सानमुंनि कक बरक बनि थानि तनु अबनि यागोलो त्रिपुरा सालका आजुगथायनि एमपि रेबुति त्रिपुरा सेंट्रेलनि रेलवे बेदिकनि मन्त्रि रकबाय हायाकेबा पुचुक बेरामो कक सामानि यागोलो ओ आमचायनि लाहारनो गाहाम ख्लायनानि हायाकेबा बरकनि थांलाय सनि सेब साबख्लायनान बागै आइसा लेल रामा साखातिनो ओभार ब्रिजनि सामु दागिरजागु हास्टेनि सालका आजुगथायनि एमपि रेबुति त्रिपुरानि जायतक बुंबाय आमतिखेनो ओ ओभार ब्रिजनि सामुं उंगै दंगो ताबुक ते बिसा बिसिकनि बिसिंगनो ओ लाहारनि सामुं हायाकेबा ओ ओभार ब्रिजनि सामुं पाय थानाय आमतिखेनो अमतिखे सामुं उंमान नुगलायनो तिनि खाथुं खाजा उंलायै आमचायनि लुकुरक बनो हामबाय फारकाते बेलायनो खाथुं जागलायै बरक एमपि रेबुति त्रिपुरानो हामबाय फालायखातेनि आमतिखेनो तिनि चिनि बुसकांगो हायाकेबा कक्तमा थुमनाय रंनि बुसकांगो तिनि खाथुं खाजानि बिसिंति ख्लायै त्रिपुरा सालका आजुगथायनि एमपि रेबुति त्रिपुरानो हामबाय फारमान बिसिंति खा गाहाम याफारका आमचायनिनो खरकसा हदानि सामुं तांनाय अमित्रियां काठलबारि पंचायत आम्बासा ब्लक नि आन्दारो काठलबारि पंचायत yang o bridge tabuja ongi tomani railway ni over bridge omorte surukhai tai prai 4 kilometer kaisa Jankumar para tungo ora 30-35 poribar tungo je suminchimi rail chalung khatri prai jawa asun chimi baro onek dukho kosto khe chole tungo karon railway ni bagai boro oro barricade rijak boro oro bike bo thangmaya cycle thangmaya auto thangmaya kusa thangmaya o para pura development work pura bondo ungjak asuk bochor কিন্তু তাবো বরখাই মানে একবার পান বরক যত ফাইখা ফাইयै যে বড় কাইসা ব্রিজ नि बागै डिमान्ड खायखा ओभार ब्रिज नि बागै सरकार थानि सरकार थानि ओभार ब्रिज नि बागै डिमान्ड खायखाय जंथांगै जोंनि बर' त्रिपुरा आसननि एमपि श्री रेबुति त्रिपुरानो थांगै जं एप्लिकेशन निखा एलाकान तरफे बबो गाहाम खैनो रिस्पन्स निखा बनो थांगै जं एप्लिकेशन रिमन परे ब सेंट्रल रेलवे मिनिस्टर मालिका मालायै ब ताबुखाय बिनि ओ अबदान ताबुखाय ओ चिनि ओ ब्रिज सुरु तखा पानि बरफ अनेक खुशी ताबो आशा खायो ट्राय ओ 1-1.5 বছর बिसिनो ओ ब्रिज कमप्लीट उं थानाय उंखायखाय आयं पाराबो रूट कानेक्टिविटी रो नक तांनानि যারা প্রেগনেন্ট ব্রিড অসুখ বিসুখ যত কিছু তাবুক ডেভেলপমেন্ট বুসুরুম থানিকা ও ব্রিজ পাইখানকা কাঠালবারিनि बर'नि तरफे जोंनि रेबुति त्रिपुरानो हामबाय जानांगौ ओमफ्राय जोंनि सेंट्रेल मिनिस्टार रेलवे मिनिस्टारनो हामबाय जानांगौ जे तंमनि बुल करे गाड़ी गुरा थामिया खोब बिरक्सर हेमने अनेक कष्ट होखा दाउची रेबुति त्रिपुरा सानकुमार पारदे पुलति सेरका रेलामा तेखे दाबले से हेमने थाने को सुविधा रंखा बिरक्सराव आवाज तिनि दिलबारी को डाक्टर पाक्टर अनेक सुविधा रंखा आहि जों रेबुति त्रिपुरानो हामबाय जानखा आइदो